गोरबो सिंनि खुलुमनायखौ बयनिसिमबो जासि हरग्रोनानै फिन खेबसे चेनेलावहाय फैफिनबावनाय जाबाय। जायफोरा मोजां मोनो नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन। तो इन्टारेस्टिं आपडेट लानानै फैनाय जाबाय। तो नोंथांमोना बयबो मिथिनो मोनखादों भिडिअआ मानि सायाव जागोन। तो बिदिब्ला जागायलांदिनि, गोलाव खालामनो सानाखै। रायजोफोर, नैबे समावहाय आङो दा दंफैयो बेबायदि मोनसे समायना फोथारावहाय दा आङो दंफैयो। तो आङो बेवहाय नुनो मोनदों बिराद बरिया माइफोरा दा नै ओंखारगासिनो। तो नोंथांमोननोबो आङो एसे दिन्थिनो लाबाय। नायदो नै बिराद बरिया ओरैबायदि मोजां ओंखारखाबाय आरोना माइयाहाय। समायना नुदों दा। गोजोन बेलासि समाव फोथाराव थायोब्ला बिराद मोजां नाङो नै। ओरैबायदि बरिया ओंखारखाबाय आरोना माइयाहाय। दा रायजोफोर, नोंथांमोना टाइटेल बा थाम्बनेलावहाय नायनानै भिडिअआ मानि सायाव जागोन मिथिखाबाय। बिदिब्ला जागायलांदिनि। आङो एसे ब्लग टाइपनि भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय। जोङो मिथिनो मोनखादों बे साननैसोआवहाय भिडिअसफोर गोसारग्लुंगासिनोखा। तो भिडिअसआ जाहैगोन जोंहा गोबां कुइसन जानानै दङ। खारन सरकारा सोलायबाय। बिटिसिआवहाय गोदान सरकार फैनाय लोगो लोगो दा माखासे मानि जितु आसनिफोर फोसावनाय दङमोन, तो बेफोरो माने कमप्लिट जाजोबाखैमोन। फ्राय माने बेबायदि बिटिसिआवहाय मोननाय बायदियानो जायाखैमोन। दा माखासे अरुणोदयफोरखौहाय मोनबाय थादोंमोन आरोना। दा अरुणोदयखौ मोनगोन ना मोनला, तो बेबो सोंलु जानानै दं। आरो प्लास जोंहा जितु उद्यमिता आसनि, आइजोफोरनो जितु 10,000 रां बेबायदि मोननो गोनां दंमोन बा सरकाराहाय होनो गोनां दङमोन ना, बे 10,000 रांखौबो मोनाखै। गोबां भिडिअ जोङो दामग्लुंनाय नुबाय आरो किमान दिन जाबायना, दासिमबो कमप्लिट जायाखै। दा सरकारा सोलायबाय जिहेतु मोनगोन ना मोनला बे सोंलु जानानै दङ। दा जियानो हक, जोङो भिडिअसफोर गोसारबाय थानायखौ नुनो मोन्दों आरो जोङो जेबो टेनसन लानो गोनां जोंहा जेबो गोनांथि गैया। तो जोङो बयबो मोनगोन जायफोरना नाम थानाय। आरो जोङो जितु अरुणोदय, तो अरुणोदयाबो लासैनो जोङो मोनगोन। हयथ' एसे दिन लागोन, सम लानो हागौ। तो इमान हाखु दाखुथ' लोगो लोगो जानाय नङाना। सरकारा फैदोंल'सो, जास्ट गठन जाबाय। दा जियानो हक, जोङो बयबो मोनगोन, मोनबाय थाग्राफोराहाय। आरो बिनि सायावहाय जोंहा मामाया फोसावनानै होखादों बा बुंलांखादों साংবাদিকफोरनि सिगाङावबो। तो आं एसे क्लिप्सखौ होनानै होगोन। जोङो जेबो टेनसन लानो गोनां गैया। बिनिफ्राय आरो जोंहा जितुनिखि 10,000 रां आइजोफोरनि सेल्फ हेल्प ग्रुपआव थानाय ना, तो बे 10,000 रांखौबो जोङो बर्तमान जोङो मोनगोन मोनाखौ दा जेबो बुंनो हाया। तो माब्ला मोनगोन बेखौ रावबो जेबो बुंनो हाथ'वा। साननैसो बेबो देरि जागोन जानांगौ। तो आं एसे क्लिप्सखौ लागायनानै होलांगोन, अब्लाना एसे क्लियार जागोन आरोना मामायाहाय मा बुंलांखो। आरो बेजों लोगोसे जोंहा बेबायदिनो दा जितु गोदान सरकार जाहैबाय, गोदान सरकार फैनाय लोगो लोगो फिन मानगोनां हाग्रामा महिलारि सारानो आरोबाव बिटिसिखौ खुंनो मोनफिनसिगोन बा खुंथायाव, गोहोआव, पावाराव फैबाय। तो पावाराव फैनाय लोगो लोगो जितु आगोलनि बेबायदिनो जोङो 16टा डिपार्टमेन्ट, तो बेखौहाय लानानैबो जोङो एसे भिडिअसफोर गोसारग्लुंनाय नुनो मोन्दों। तो बे 16टा डिपार्टमेन्टआबो हाग्रामा सारा पावाराव फैफिननाय लोगो लोगो गासैबो फैजोबसिगोन नामा। तो बिनि सायावबो एसे माने जोङो भिडिअसफोर गोसारबाय थानायखौ नुनो मोन्दों आरोना। तो मामाया मा बुंलांखो आं एसे क्लिप्सखौहाय होलांदिनि। तो अरुणोदयनिबो बेवहायनो बुंलांखादों आरो बेबायदिनो जोंहा उद्यमिता आसनिनिखौबो बेवहायनो बुंलांखादों आरोना। तो आं एसे क्लिप्सखौ होलांदिनि, गोलाव खालामनो सानाखै। भिडिअआ बेसेखिनियानोमोन। आङो दा नैबे फोथारावहाय दंफैयो आरोना। बिराद इन्टारेस्टिं साइलेन्ट प्लेस, बिराद बरिया समायना नुयोना।
दा लोगोफोर गोलाव खालामला बेबायदि गोजोन बेलासि समावहाय फोथाराव थायोब्ला ना थ' बिराद मोजां नाङो आरो गोसोफोरखौ एसे ब्रेनाबो माने फ्रेश जायो आरो थ' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय অৰুণোদয় এতিয়া আমাৰ বিটিচিৰ নতুন প্ৰশাসনৰ লগত আলোচনা কৰি তেওঁলোকৰ লগত আলোচনা কৰি আমি দিব লাগিব কাৰণ তেওঁলোকে আজি মাত্ৰ দায়িত্ব পাইছে গতিকে অহাকালিৰ ভিতৰতো তেওঁলোকে লিষ্ট এখন বনাই দিব নোৱাৰে গতিকে বিটিচিৰ 6 লাখ লোকে অৰুণোদয় পাব আগত যি তালিকা আমি বনাইছিলোঁ ডেফিনেটলি নতুন বিটিচিয়ে তাত অলপমান বিবেচনাও কৰিব সেইবাবে অৰুণোদয় হওক মহিলা উদ্যমিতাই হওক ৰাজ্য চৰকাৰৰ আঁচনিসমূহ আমি বিটিচিৰ লগত আলোচনা কৰি ৰূপায়ণ কৰিম 2-3 দিন তেওঁৰ দায়িত্ব লৈ লওক অহা সপ্তাহত আমি এই বিষয়ে আলোচনা কৰিম 16টা বিভাগ ডিসি সকলক কেইটামান বিভাগ চাব দিয়া হৈছিল যোৱাকালি আমি ডিসি সকলক আমি অলৰেডি অৰ্ডাৰ দিছো যে এতিয়াৰ পৰা ডিসি সকলে বিটিচিৰ কাম কাজ নাচায়